मोनसे दुखुनांथाव खौरां कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय सरगाथि आमलायगुरि गामिनि थागिबि बिजेन बसुमतारी आरो रनु बसुमतारीनि आंगो फिसाज्ला रनजय बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेराम जानानै दं। बेरामि रनजय बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 2018 मायथाइयाव आथिं बायनायनि जाहोनावनो बेफोरबादि गिख्रंथाव बेरामा जादों होननानै फोरमायो। नाथाय आथिं बायनाया हामनायनि उनावबो फिन आरोबाव 2021 मायथाइयाव रनजय बसुमतारीया गोब्राब बेरामाव गोलैफिनबावदों। आथिं आखाइ सानाय, थाबायनो हायै, लोमजानाय, मोदोम सानाय, जानो थानो उन्दुनो मोजां मोना बेफोरबायदि बेरामाव गोग्लैनानै दं रनजय बसुमतारीया। डक्टरनि रिपर्ट बादिब्ला बिथांनि देहायाव केन्सार बेराम मोनदों होननानै फोरमायो। बेनिखायनो रनजय बसुमतारीनि जोनोमगिरि बिमाया गावनि फिसाज्ला रनजय बसुमतारीखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिहरदों। अनसुंथाइ हरनो थाखाय नैबे एकाउन्ट नाम्बाराव 980032439192 IFS Code SBINORRLDGB रानु बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बाराव हरनो थाखाय रनजय बसुमतारीनि जोनोमगिरि बिमाया आखाइ खबजबनानै रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिहरदों। खुलुमबाय गासैखौबो। आं दिनै 2018 आव आथिं बायनानै बेफोरबायदि जाथाया जादों। आङो 2018 आव आथिं बायनानै 2020 आव मोजां जाबायमोन। ओमफ्राय 21 निफ्राय आंनि बेमारा सुरु जादों। आथिं सानाय, बिदिनो थाबायनो हायै, बिदिनो लोमजाखांनाय, बिदिनो सानाय सुनाय, मोदोमा थानो हाया, उन्दुनो हाया, बिदिनो बाब्राब बासि जायैनो MRI खालामनायाव आंनि बडियाव हारा सिङाव केन्सार मोनदों। केन्सार मोननानै बिदिनो डिमापुराव नायनायाव केन्सार मोनदों। बिदिनो केन्सार मोननानै केम'बो लाबाय। केम'खौबो 12 टाइम लाबाय आङो। बेनिफ्राय लानानै बिसोरो लास्टआव MRI खालामनानै नायबाववा आरो एसे दंबावो बुंनानै गुवाहाटियाव बिसोरो बिबरायाव ट्रेन्सफार खालामबाय। बिबरायाव ट्रेन्सफार खालामनानै ओमफ्राय बेबो केन्सारनि बे केम'खौनो थुनानै बिसोरो थुबाय थादों, जेसेखि लादों। अब्लाबो आङो देहायाव एसेबो मोजां मोननाय मोनाखै। बेनो बे दसेनो थुबाल' मोजां जायो, ओमफ्राय आरो जाफिनो इमारजेन्सि मोदोम साफिनो, थानो हाया, गोबालाय जानो हाया, ओंखामबो जानो हाया, ओंख्रिबो जानो हाया। बिदिनो बारा मोननानै आङो हामला नामा साननानै आङो बेखौबो गारनानै फैबाय, फैसा थाखा गैयिजोंबो। आरो खुलुमबाय रायजोफोर। आं नोंसिनिफ्राय बे फिसाया बेमार आजारखौ आं फाहामनो हायासै, नोंसिनिफ्राय आं मदद बियो। नोंसोर जि हायो आं बेखौ बिदों। बे फिसाया दिनै आं थैनो बादों होननानै आंजों रायज्लायनानै आं बोरै थैलांबावनो आयै आदा बैसो होननानै फिसाया गाबबाय थायो नालाय, आं बेखौ दुखु जानानै जों बिमा फिसा गाबबाय थायो। जों उफाय गैयियाव आं लांनो हायासै। दा ओरैनो जिरायनानै दं जों न'आवनो। जों जेबो हाला। नोंसिनिफ्राय जों सहाय लुगैयो आंनि फिसानि थाखाय। नोंसोर मा हायो बेसेबां हायो आंनि फिसानि थाखाय देनां बेमारफ्रा हामबा गोजोननाय थागोन जोङो। नैबेनो फिसाया आंना जिरायनानै दं। मानसिफ्रा नुहुरनानै मोजां बादि सानो। उन्दुनो हाया जों बिमा फिसा सानैजों। दै फुदुंलाय, थावजों नालाय बायदिसिना खालायो आङो। खर' नानानै आङो खर'थिं सायो, आथिं सालायो, लोमजाखाङो, मेगनफ्राबो बेला बेथा जायो। सम लानानै बायो, लोमजायो। बेखौनो आं थैनो बादों होननानै आंखौ गोबा गोबा गाबो। आं मालाय फरायनाय बादि फरायगोन होननानै गाबो बे फिसाया। नोंसोर सहाय खालामदो आंनि फिसानि थाखाय। आं दा हाला जेबो। खुलुमबाय फिसाफोर नोंसोरखौ। नोंसोरनि थाखाय आङो बे फिसानि थाखाय आङो फाहामनो थाखाय नोंसिनाव आं मदद बिबाय। फिसा गोजोननाय थाबाय फिसाफोर। बे फिसाया फरायनो थाखाय बिराद आफस'स थाबाय। लोगोफ्रा मालाय गासिबो फरायलांनो हाबाय होननानै बेसेबां दुखु जायो फिसाया। आं गैयाबाबो हाजिरा मुजिरा मावनानै आं इंलिसाव सोदोंमोन बे फिसाखौ। आं दा हाला नायनो फिसाफोर। नोंसिनि थाखाय आं आर'ज बिबाय। मा बिबाय नोंसोर मा हायो
बे फिसानि थाखाय आं फाहामनो थाखाय नोंसोर अननानै मा हरनो हायो थाइसे थाइनैबाबो बे फिसाया थांनो थाखाय नायजाबावनो आफसोस दंबावो बे फिसाया आं आवगाय समाव आं चेन्नाइआव लांनो होननानैबो आङो टिकेट दानदोंमोन फैसा एसेखाय जाया होननानै मानसिफोर बुंनाय आङो रिटार्न खालामफिननानै थादों बेनिफ्राय आं गुवाहाटियाव लानानै थांसै गुवाहाटिनिफ्राय आरो सोरबा होनबाय कहिमायावबो हायो होननायखाय आं कहिमायावबो लांनानै आंनो मैया दाखालिसो सप्तासेल' जाफैदों बे न'आव फैनाया न'आवबो दा आंहा रावबो गैया नालाय अबस्था गैला हाग्रा बंग्रा दुलांजोब्बाय गासिबो थानाय खिनिफोरखौबो फानजोब्बाय बोरमा मासे मानै आं आदि लानानै लादोंमोन बेफोरखौबो फानजोबनानै जाजोब्बाय गैला जेबो गैला आं दा राहा गैला नोंसिनिफ्राय आं मदद बिबाय नोंसोर थाइसे थाइनै मा हरनो हायो खुलुमबाय नोंसिनि अननायाव मा हरनो हायो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव